हेलौ लोगोफोर, जोंहा दिनै माइ गायनो नागिरदों। फार्स्ट गायजेनगोन। आं दायो माइ गायनायखौ देखायलांनोसै। नायलांदो अबेजों जोंनि दुब्लिया बेखौ नायलांबाय थादो आरो। नै दाबो मोनथ'वाखै दुब्लिखौ नायलांदो। जोंनि न'नि बिब' बिनानावानो गायगोन आरो, हाजिरा लायाखै। लामाया नै बेसां हाब्रु, बिदिसो थांनांगौ जोंना दुब्लिया। नै माखासेफोरना गायबाय। नै बेजोंबो थिंसो दुब्लिया। हाब्रु गोजा आलियाबो। नै दुब्लिया दै गोजा, दै अखा हानाया भर्तिल'खा। मोनसिगोन दुब्लिया जोंना। एसे मोननो थाखाय एसेल'सै। दुब्लियाव दैफोरा फुल गोजासो नै। वाव इथिंबो नै फुल गोजा। नै जोंनाबो दैया नै दुब्लिया बेयाव थांगासिनोहाय। थांगासिनो बैयाव थांगासिनो दां, हाब्रु गोजा। दैया एसां बुरजा आयौ। थाइजौबो लाबोदों आङो। माइ गायनायाव थाइजौ जानो लाबोनाय। थाइजौ बेखौ जागोन जों दायो। जोंहा दुब्लिया मोनबाय नै।
Mana di nih mang ya bay. Deh, bye bye. Serius? Pisto. Nih, hasil mang ya berapa? Bay, hasil mang ya kira. Deh, sini or deh. Ngapain or? Ini sudah sih nggak? Weh, hasil mang ya kira berapa? Nuni kerja. Nei, mulai mereka nei gainnya gitu. Makan naik deh. Nei. Hai, nei ting baba ya, kitaran deng. Hai, ini ani biara undi isina. Nih, yang makan naik deh. Nei. Iceh mah tergelau kusum tak ke. Akai gelo kan ya, pangkas apa mau mikro. Bye bara busana, busa tade. Ai gitu man pangkat diara man cikai ke. Nih, yang makan deh. Nei, जों बेखौ फार्स्ट फाइनाव गायदों आरोना बारा हायाखैनो गायनो नै हाजिराब्ला दोनथ'नोसै दे बिदिबा दोनथ'नोसै